रंजालि बैसागुनि क'क्राझार नोगोरनि बाथौ थानसालियाव सिबियारि रायजोफोरनि होंगो दोंगो नुनो मोनो। बाथौ आरजजों मंगल आरो गोजोननि थाखाय आरज गाबो रायजोफोरा। बैसागुनि गिबि सानखालि आफा बोराइ बाथौनि बोर लानो दाब दाब जायगानिफ्राय सिबियारि रायजोफोरा नुजाथिफैयो। लोगोसे जयै रंजालि बैसागुखौ गाजा गोमजायै फालिनाय जायो। रंजालि बैसागुनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैहाय क'क्राझार सोहोराव थानाय बागानसालिनि बे बाथौ थानसालियावहाय जोङो दुलाराय बाथौ गौथुमनि नियम बादियै फुंबिलिनि 9 रिंगायाव जोङो बाथौनि फिरफिलाखौ बिरहोयो। बिनि उनावहाय जाय बिथांमोनहा दुलाराय बाथौ गौथुमखौ मावनायाव जाय बिथांमोनहा जिउ गोमालांदों बिथांमोनखौ जों माबानानै सन्मान होनानै बिथांमोननो जों गोथैसि बावदों। बिनि उनावहाय जोङो नैबे थानसालियाव बयनिबो मोजां सुबुं माहारिनि मोजां आरो बोसोर गोदाननि थाखाय जों बेवहाय गौमा आरज खालामदों। जाहाथे फैबाय थानाय समफ्राव जों बयबो सुबुंफोरा गावजों गाव एना एनि जायालासे मोजाङै मोजां जिउ खांलांनो हायो। बयनिबो जिबनाव जाहाथे सान्थि थानो हायो, खौसे जानो हायो, जों अनलायनानै थानो हायो आरो सोरबाफोर दाय दसफोरबा निमाहा होलायनो हायो। बिनि थाखायनो जे बे थानसालियाव बाथौ थानसालियाव जोङो गौमा आरज खालामनाय जादों। आरो फैबाय थानाय समाव नैबे बैसागु दानफ्राव